नै दखाननि मुङा जादों क्रिस्पी पटेटो प्लास स्पाइरेल पटेटो नोंथांमोना फैनानै जाफैनो हागोन आं दखान होदों गोदानै बरिया मालिकनोनो इदि होयो जाना नायनोसै दै टेस्ट खालामना नायनाय फार्स्ट टाइम जादों आं दिनैसो स्पाइरेल पटेटो रियेलि टेस्टिं जायो नालाय मोजां जाखानांगोन गाननाय जोमनायफ्रा सब ट्रेडिसनेल गानदों खुलुमबाय गिबि गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनायखौ जासिहरबाय आङो दिनै थांगासिनो दङ उदालगुरि आरो दरं जिल्लानि सिमनायाव थानाय आंनि न'निफ्राय 2 किल'मिटार जायो बेयो दरं जिल्लानि सिङावनो पुबमंगल दै बेसपारा होननाय मोनसे जायगायावहाय बेवहाय बरखबा होननाय मोनसे फुजा जागासिनो दङ बेयो 12 बोसोरनि उनाव खेबसे जायो बेवहायनो स्पाइरेल पटेटो फ्रेन्च फ्राइज साहा आरो गोबां आइटेम्सनि दखान मोनसे होदों स' बेखौनो नोंथांमोनखौ आङो शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो जिहेतु आङो न'आव दङमोन दिनै ओंखायनो मारै सोलिदों बेखौनो नायनो होननानै फैबाय स' नोंथांमोना जोबजासिम नायलांदो आङो जा हायो बेखौनो दिन्थिलांनो नाजागोन সকলোৰে মংগল কুশল কামনা কৰি মই উপনিষদৰ এখানি কথাৰে কামনা কৰিছোঁ পূৰ্ণমিদম পূৰ্ণাৎ পূৰ্ণমুদচ্যতে পূৰ্ণস্য পূৰ্ণমাদায় পূৰ্ণমেৱাবশিষ্যতে সংগীত ব্যৱস্থা दखानाव सफैबाय आङो मा जादों मा जादों कास्टमारफोरा मा जादों साहा लोंदों मारै जादों आंनिनो दखाना बाजै मादि बरिया फैदो गासैबो फैदो लेयरनो ইতিমধ্যে দায়িত্ব অৰ্পণ কৰা এই দোকান দিছে এই অঞ্চলৰ 9টা খেলৰ দোকান আছে খেলৰ বাচন বৰ্তন সমূহ অনাৰ ব্যৱস্থা কৰা হৈছিল কিছু ক্ষেত্ৰত ए मा बुङो बेखौ বাচন বৰ্তনসমূহ बेखौ बुङो स्पाइरेल पटेटो नोंथांमोना फैनानै जाफैनो हागोन आं दखान होदों गोदानै অতি সোনকালে बरिया ভোজনালয়ত दा बेखौ नै थाव होनोसै খাদ্য ব্যৱস্থাৰ বাবে প্ৰয়োজনীয় বাচন বৰ্তনসমূহ জমা কৰাৰ কাৰণে আমি যজ্ঞ মণ্ডপ উদ্বোধন কৰিবৰ কাৰণে আগবাঢ়িছোঁ नोंथांमोना फैनानै जाफैनो हागोन मंगलदै खाथियाव होदों दखानखौ माने बरखबा जादों ना इयाव बेयाव फैदों नोंथांमोना फैना जाफैनो हागोन आंनि नङा दखाना फंबायमोननिसो आं ओरैनो नायनो फैदों बिथांनि आरो बिथांनि अनारा आरो बेलाय हिरुआ बिथाङाबो दङ नै कास्टमार फैदों আপোনালোকে টেষ্ট কৰি চাব কিন্তু খাই চাব বাৰু পিছত নাকি খাব উদ্বোধন কৰা হ'ব नै दखाननि मुङा जादों क्रिस्पी पटेटो प्लास बेयाव मोनगोन स्पाइरेल पटेटो स्पाइरेल पटेटो फ्रेन्च फ्राइज मिल्क टी रेड टी भूपेश गाय नमस्कार नैबेथिंजाय गोबां दखान दङ दिनैसो माने स्टार्ट जादों नालाय बैथिं बाजै मोना दखान होदों जोंहा जुवेलारिनि आं नोंथांमोनखौ दिन्थिहैनि एसे नागिरनानै मोनाखै माबेथिंजाय होदोंथाय नै बैथिंजाय नागिरबाय थानाय आङो इथिंजाय होदों दखाना मारै दासो रेडि खालामदोंना नै सोरनोबाफोर नांगौबा सनानि जादों बरिया दा मोजां डिजाइन दङ नाय नोंथांमोननो नांगौब्ला अनलाइन अर्डारबो खालामनो हागोन सोरनोबाफोर नांगौ जायोब्ला
नै नायना ला ইয়াৰ অফলাইনबो খালাमनो हागोन যদি আছে আমি मुनि हारि होनो ना इखौ मणिपुरि गल्ड बेसे बेसे प्राइसआ प्राइसआ बेलेग बेलेग दङ नै बेफोरो बेलेग प्राइस जागोन ओमफ्राय बिनिफ्राय बेफोरो गुटे बेलेग प्राइस जागोन आरो औ बिसोरो एखेयानो औ ओमफ्राय नै बिसोर मोननैया बेलेग आरो औ ओमफ्राय आसामथ' दङ सोरनोबा नांगौब्ला खोन्था हरदो लांफैनो हागोन गोजाननिफ्रा बोरै मोनगोन अर्डार अर्डार खालामहरबा मोनगोन ना अनलाइनाव माबायावहाय औ दे बर' आइजो फैदों माथो प्रग्रामाव आयो नोंसोर भलन्टियार ना बरिया भलन्टियार दे नै रेडि जाहांसिगोन जोंना পৰিচালক AS25F309880 এই গাড়ীখনৰ চালকগৰাকীক বিচৰা হৈছে গাড়ীৰ ওচৰত বিচৰা হৈছে AS25F309880 চালকগৰাকীক বিচৰা হৈছে बियो रिजेक्ट जाबाय माने ओंखाय आं जाना नायनो नागिरदों रिजेक्ट मालखौसो होदों आङो मालिकनोनो इदि होयो जाना नायनोसै दै टेस्ट खालामना नायनो फार्स्ट टाइम जादों आं दिनैसो स्पाइरेल बटल दं रियेलि टेस्टि मार्क ओरैनो गुवाहाटियाव थांनानै स्पाइरेल बटलखौ जाहैयो आरो टेस्टआ थिगैनो दं आरो मोजां फैयो नोंथांमोना जानोब्ला थारैनो रियेलिखौ माने रियेलि मा क्रिस्पि कसम मा क्रिस्पि जानो जा क्रिस्पि जानो जा क्रिस्पी एकदम क्रिस्पि kada जामाले जिमान नाव जादो नै बेथिं फ्रेन्च फ्राइसनि थाखाय रेडि फ्रेन्च फ्राइस फ्रेन्च फ्राइस कालारालाय बे जादों फ्रेन्च फ्राइस दसे उनाव कालार जागोन बेयो कालार होथ'वाखै मारै एक्सपिरियेन्स सुपार बेसे बेसे फानखो दासिम दासिम 5,000 नि फानबाय 5,000 फानबायानो फैसाखौ लाखुमाना खारनो हादों नोंसोरो आंनो हिसाब होजोबनांगोन नै बाजैमोनना दखाना जोंना सोरनोबा नांगौब्ला मणि खाथि मणिपुरि गहनानो अरिजिनेल मणिपुरि जुवेलारि सोरबा फसायदोंब्ला सनानि नामालै सनानि मा मोनगोन बाजै बेफोरखौ न'आव गायदों नामा बिबारफोरखौ न' गायनायानो नै दखनाबो दंसै नै ओरैजाय दायो थांबाय थाथ'नोसै उन्दुनो ओंखारनाय मोन्दों हराव स्टुडिअ खामानि मावदोंमोन नालाय उनाव फैफिनसै न' खाथियावनो जाखायो प्रग्रामा फंबायमोना दखान होनायखौनो आं एसे नायनो फैदोंमोन आरो मारै मा खालामदों होननानै दा थांबाय थानोसै आपको मदद सीमाती चीज बोला है আহিম পিছত আহিম नैबे जादों हरनि नजारा हराव मारै नुदों सेन्डेल गानना जिन्स लंपेन्ट गानना मा खर' मोनखो बैसागु बोथोरावलाय मा खर' मोनखो रंजानाय बोथोरावलाय गामिजों थाङोबोला मानसिफ्रा मा बुङो
लामाजों थाङोबोला नोंखौलाय मा सानगोन मा खर' फैनायाव आंखौ बाजैमोना नुहरबाय नै फट' उथिगोन खोमा आंखौ लिंहरदों मा फट' लानो जालायबायनो এটি বিপদ ঘোষণা লেটাগিয়া ভিতৰত থকা দুখন গাড়ী दे थां আৰু এখন नोंलाय नों आलु जाबाय आलु थाङो थांदो फट' लानो जाम्बि फट' लानो थाङा माने मानो थां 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 थाब প্ৰবাসীৰ ভিতৰত सेल जादोंना जाया सोलिगासिनो पुरा हाइफाइ ना मिडियाम साइजसो मानो मिडियाम पुरा हाइफाइ जानांगौ दिनै स्टार्टिं ना नै कास्टमारफ्रा বঢ়িয়া খাই চাওক ভাল লাগিছে না ঠিকে আছে একদম বঢ়িয়া লাগছে